करबुंनि आं डिभिजननि वाइस प्रेसिडेंट कहा जोंनि करबुंआव कायसा बिराद ऐतिहासिक जनजमायत এই जनजमायत जों दा पर्यन्त एलेका एलेका पारा पारा जों मिटिं खायजाक माइकिं खायजाक जोंनि महाराजानो जों हामजागै जोंनि तिप्रासा 19 दफानि बागै जों बासगां जों अनेक लड़ाई खायै संग्राम खायै दङ बाट आगामी दिनावबो जों 2000 जों विधानसभा निर्वाचननि बागै जों प्रस्तुत दावखाना जोंनि करबुंआव कायसा बिराद जनसभा जोंनि टार्गेटआवहा मैक्सिमाम नीचे 15,000 बर'क जों जेखेबो दिनै जमायत खालामनाय बियां-बियांनि बर'क फैनाय जोंनि करबुं ब्लकनि जे 22टा पन्चायतनि बर'क फैनाय सिलासरी 8टा पन्चायतनि बर'क फैनाय इनके अमहाय खलायनो तिनि ते कैसे प्रोग्राम अमपिवो अमहाय कत लोक कथुमं पान्दनो अनि खनामानि इनके फियाबा आबन बिसिंतै तिनि अरबो अमहाय केनो नुकजों मानि इनके टाइम रख बाय के एडजस्ट खालायजाक अया अमपियो बबाग्रा प्रोग्राम पायै फायनाय सिनि करबुंखौ जास्ट 3टा समायाव सरंनाय जनसभा निनि तरफ त्रिपुरा हानि बुनु तामक खबर मेसेज आनि तरफ हইতে आनि पार्टीनि तरफ हইতে जे एलेकानि सारा त्रिपुरा राज्यनि जे सशस्त्र जिल्ला परिषद जे चिनि जे खुंथाय बारा तंनाय जों जत थांचा खलायै जों सभा माखायनाय आनि अम मेसेज आनि कयमोन